जों बेयाव गोजोननाय मोनगोन। गोजोननाय मानो मोनगोन होनोब्ला जोङो दा जोंनि गोसोनि साननाय जेरै जों बै समनिफ्रायनो जेब्ला फरायसा आफादा एकदमबारे मेंनाय गैया, गिनाय गैया, गांनाय उखैनाय गैया, राजा लामा मानि जथेहैदोंमोन। जोंनि गामियाबो नैबे 1 नं आनन्दपुर आरो 2 नं आनन्दपुर बे गामियाबो बहुद मैखोमै बाहागो लादोंमोन आरो दा बे बड'लेण्ड दाबिनाया दिनै जाफुंबाय होननानै जों मिथिबोबाय आरो भटबो होनो मोनसिगोन होननानै जोङो मोनथिबाय। दा बिनिखायनो दिनै UPPL दोलोआ जोंनि बे गामियाव बुथ कमिटि दानो होननानै नुजाफैसिगोन दान्दिसे उनाव। दा बिनिनो जोङो साखाफारा जादों आरो भटखौ जोङो सोरनो होगोन होननानै सोङोब्ला आं सिगाङावनो बुंखाबाय, सोंखागोन हिसाबै जोङो UPPLनो होगोन। ना मानो होगोन? माने सिगांनि गभर्नमेन्टफ्रा बा BTC गभर्नमेन्टआव जा पावाराव दंमोन बिथांमोना मालाबाबो जोंखौ बुंफैयाखैमोन कि नोंसोरखौ जों लाफानोसै, आउट अफ बिटिआरआव जा रायजो जानानै बर'फोर दङमोन नोंसोरखौबो जों लाफानोसै होननानै मालाबाबो बुंफैयाखैमोन। खिन्थु नैबेनि दा UPPL दोलोआ जोंखौ माने लोगोआव लाफानानै सरकार खुंनो थाखाय रेडि जाबाय आरो जोंखौबो लाफाबाय होननानै जों मिथिनायखाय जोबोद गोजोननाय मोनदों। गामिनिफ्राय नोंथांनि गामिनिफ्राय बा जायगानिफ्राय बेसेबांसो सापर्ट मोनगोन बायदि होननानै देरहागोन बायदि आसा दं? जोंनियाव दा मिथिनायाव जोंनि बे आनन्दपुर LP स्कुलाव जेसेबां भटार्स होगोन, जेरै 901 भटार्स दं, बेयाव कमिटि मोनसे जागोन बुथ कमिटि। बेयावथ' बाराखौ बुंलां 90%आ जोंहा मोनखागोन। थाखायो जेरावबो एसे एनै खेंख्रा खेंख्रिया, खिन्थु 90%आ जोंहा। मानो होनोबा जोंखौ अनग्राया नैबेसो होननानै जों बयबो बुजिदों। नङाबाथ' जोंखौ बिमा बाथुल बायदि माने फिसा बाथुल बायदि माने खालामनानै दंबायदि जों मोनबाय थादोंमोन आरो बेखायनो जों UPPLनो होगोन। उननि समाव मा जागोन बेखौ जों बुंस' हाला, खिन्थु एबार खेबसेयाव फुरा जोङो UPPLनि आरो। सिगां समाव दाख्लैबावैसो जों मिथिदों नोंथांमोननि गामिनिनो प्रेस बसुमतारी जा बिथांखौबो जोङो केम्पिं खालामफैनायखौ जों नुनो मोनदों। दा बिथांनि सायाव मा बुंगोन? जों बिथांखौ लुबैदोंमोन आरो UPPLआव जयेन जाजानो। मानो होनोब्ला दा UPPL, आं दहायबो होनदों, UPPLआसो जोंखौ अनहरदोंमोन, जोंखौ लांफादों गावसोरजों लोगोसे। बेखायनो बिथांखौ जों गोसोजों लुबैदोंमोन आरो बरायदोंमोन। बिथाङा फैयोब्ला मोजां जागौमोन, बिथांजोंनो जों थांफागौमोन। खिन्थु जों दा बिथांजों एसे गोसो गैयैबायदि जाबाय। मानो होनोब्ला बिथाङा गुबुन दोलोजों दंफायो जेला, बिथाङा गाव पार्सनेलि जुदि जोंनि सायाव मोजां साननाय दंब्लाबो दोलोजोंथ' थांफाबायना, नैबेनि थाखाय जों बिथांजों जों थांफानो हाला आरो दा बेखिनि। बयबो मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जि बिटिआर सुक्ति, बेनि जुगिदि जोंहा सनितपुर, बिश्वनाथ, गहपुर जोंहा बर' गामिफोरा हाबनायनि बाथ्रामोन। आरो बे थारैनो मानाव गेदेर आथिखालाव बिटिआरनि चिफ प्रमद बर', जोंनि सानै MP रोनगोरा नार्जारि, जयन्त बसुमतारी आरो केबिनेट मिनिस्टार UG ब्रह्म आरो जथायै जोंहा UPPL हान्जानि दैदेननायाव दिनै बे एरिया एक्सटेनसना जाबाय। आरो बेबायदियैनो दिनै गहपुरनि गासै 17,000सो भट 29टा गामि, दरंनि बेकार गासोनाय मोनसे गामिजों लाफानानै 29टा गामिया जोंनि धनस्री समस्तियाव हाबबाय। आरो बेबायदिनो बिश्वनाथ ओनसोलनि 19टा गामि, फ्राय 15,000सो भट रौता समस्तियाव हाबदों। आरो बेबायदिनो 13,000सो भट सनितपुरनिफ्राय नोंथांमोना मिथिगौ हरिसिंगा समस्तियाव हाबदों। आरो जों जिहेतु धनस्री समस्तियाव हाबबाय, जोङो जिहेतु बिसायख'थिया जोंहा सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दङ। बेखायनो जोङो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदि जोङो हान्जाखौ गोख्रों खालामगासिनो दङ, जोङो गिदिंगासिनो दङ, बुथ कमिटि जों दागासिनो दङ। आरो जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै गहपुरबासिया थारैनो जि बड'फानि सिमां, जि BLTनि NDPनि बर'नि गुबुन गुबुन आफादफोरनि जि जथाय जि सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि सिमां, बेयो निस्सय जाफुंबाय। जोङो फैबाय थानाय समावहाय जोङो मोनसे गोख्रों सिक्स सिडुल जोङो मोननो थांगासिनो दङ। भारतबर्षआवनो बेबायदि 60टा काउन्सिल सिट गोनां बेबायदि सिक्स सिडुल जोङो नुनो मोनाखै, नङा होमबा? आरो जोङो बे ओनसोलावहाय जोङो 60टा समस्ति जानायनि उनाव फ्राय जोङो 15 जनसो MLA दिसपुराव जों दैथायहरनो हागोन, दिल्लीयाव जोङो सानैसो MP दैथायहरनो हागोन।
अब्ला जोङो दिनै बर'फोरजों नैबे जि बिटिआर हालामाव रायजो जानाय बिथांमोना मोनसे पलिटिकेल जास्टिसखौ मर स्ट्रं केस हिसाबै इस्टाब्लिश खालामनो थांगासिनो दङ आरो बे जोंनि बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय जोबोद मोनसे मोजां खौरां नङा होमबा आरो बिनि थाखायनो गफर बासि बिथांमोना बिसिआवबो बिथांमोना थानो मोनाखैमोन बिटिसिआवबो थानो मोनाखैमोन बिटिआरआवबो दिनै बाउन्डारि कमिसननि गेजेरजोंसो लाबोदोंमोन जागोन ना जाया बेबायदि अनेक माने कमिसन दानानै माखासे दाबि दावाफोरा भारत संबिजिरनि गेजेराव दिनैसिमबो जाफुङै दङ बेखायनो गोबां मानसिफोरा गोबां बाथ्रा सावरायदोंमोन नाथाय जिहेतु मोनसे गोख्रों सोमावसारनाय बर'फोरनि सोमावसारनायखौ अनार होनानै बेयाव डेम'क्रेटिक भाबै मुभमेन्ट जादोंमोन आर्मस रिभलिउसन जादोंमोन बेखौ दिनै मोनसे मोजां मर्यादा होनानै आथिखालाव भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि मस्ट टेलेन्टेड आथिखालाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे थारैनो नैबे सारि सारि बोसोरावनो मोनसे आबुं महर मोननो हाबाय बेनि थाखाय गफुरबासिया गोजोननाय मोन्दों आरो जोंबो स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादाव उन्दैनिफ्राय थाना खामानि मावनाय हिसाबै जोंबो गोजोननाय मोन्दों आरो नैबे सुक्तियावहाय देरसिन दफाया बेनोमोन गामि सोनाय नङा होमबा बे जाफुंबाय बेनि थाखायनो आं जोबोद पार्सनेलि आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दिनै गफुरनि फ्राय जों धोनस्रि समस्थियाव हाबनाय गामिफोरावहाय जोङो दिनै बिथांमोननि एसुरेन्स जितु फैबाय थानाय बिसायख'थियाव प्रमद बर' दैदेननाय पिपलनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थांगासिनो दङ दा नैबे समावहाय आङो बिपिएफनि हान्जायाव थांनानै थाहैनाय गोलाव सम हाथियार दैनाय सोमावसारनाय एनडिबिआवहाय खामानि मावनाय इस्टार्न जननि सिअ आदा फैलाव बिथांनि गामि जोनोम जागा नैबे आनन्दपुर 1 नं आनन्दपुराव आं दंफैयो दा बेयावबो दिनै रायजो राजाया दिनै जोबोद गाजा गोमजायै दिनै बरायदों आरो बुट कमिटि दानो थांगासिनो दङ दाख्लै फैनानै बिनिफ्राय बेबायदि गोबां बाथ्रा बिथांखौ बुंनाय नुदोंमोन जियानो बुङा मानो रासिनायाव बुंनाय दान्थे बिदान्थेया थागोन आं बेखौ बिथांखौ सोमावसारनायाव लोगो मोननाय हिसाबै आं जेबो गाज्रिबो बुंनो सानाखै बिथाङाबो नाजागोन नाथाय आं बिथांखौ सम सम बिदा हिसाबै लोगो मोनो बुङो दिनै नोंथाङा जिखिनि सोमावसारनाय कन्ट्रिबिउसन होबाय दिनै नोंथाङा मा मा दुखुनि थाखाय बिपिएफजों थांनानै थाहैखो दिनै बेबायदि माखासे साननो हायै माखासे दैदेनगिरिया थांनाय बिटिआर सुक्तिनि उनावहाय बिपिएफजों थांनानै थाहैनायनि थाखायनो माखासे हान्जाया थांनानै थाहैनो थाखायनो जोङो एबसुलुट मेजरिटि मोननो हायाखै नङा होमबा जुदि बै समाव सागन सागिफोरा खौसे जानानै जुदि ज' थानायबा दिनै एलायन्स सरकारबो जानाय नङामोन दा बे जोंनि थाखाय माने मा थासारिनि थाखाय बिदि सिङाव जादों दा बिथांमोननि आर्मस रिभलिउसननि बाथ्राखौ जों बांद्राय मिथिया जोङो आं जिहेतु आबसुआव दङमोन जोंहा आबसुआ संबिजिर दङ बे हिसाबै जों खामानि मावबोयो आरो बड'फानि जि सिमां सनकस्त सदिया बुरलुंबुथुरनि सा फारसे आलादा सिमां बर' माहारिखौ बुहुमाव मास्टार रेस दानाय बिनि खामानि मावनाया दिनै फैयै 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 दिनै जोङो आलादा बड'लेण्ड मोननो हायाबाबो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि फ्राय 80-90% खामानिया जाबाय होननानै जों बुंनो हायो आरो फैबाय थानाय समावहाय बे गाव हारसिंनो बे लामाखौ लाहैगोन दा बे आनन्दपुर एबा फैलावनि गामि होनना बुंदों बेनिफ्राय रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायनायखौ मोनदों नंगौ दानिसो आदा कामेस्वर बिथांनि नैबे थानसालि खाथियावनो दङ बिथाङा गुदि बाथौ आफादनिबो अर्गेनाइजिं सेक्रेटारि नैबे आन्सलिकनि आफादगिरि होननानै बिथाङा सिनायथि मोनदों बिथाङाथ' आंनो फोरमायदों आरो दानिसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरावबो बुंदों नङा होमबा रायजो राजाया दिनै नैबे खेबावहाय गामि हाबनायनि थाखाय जि बे ओनसोला दिनै गोलाव सम जि जुजिनायाव जोङो सिमां नुनो हायाखैमोन बे ओनसोलाव जोङो न' बिल्डिं लुनानै आसाम टाइप लुनानै राव थुनलाइ हारिमु आर'नाइ दख'ना लानानै जोङो बेवहाय अराय सम जोङो खर' दैखांनानै रायजो जानो हागोन ना हाया बे बाथ्राखौ जोङो साननो हायामोन नङा होमबा जोङो नोंथांमोना मिथिगौ 1983आवहाय जोङो न' बां सावजादों 88आवहाय 89आव न' बां सावजादों 537 जन मुंख्लं जादों दा बेबायदि जारिमिन गोनां आरो बेबायदि दिनै दुखु खस्थ'जों जुजियै दिनै बे थासारिखौ जों मोननो हाबाय दा बेयावनो जों फोरमान मोननो हायो जुजिनायनि फिथाइया गोदै जे होनदों बेयो दिनै सैथो नङा होमबा थार नाजानाय थायोबा जोङो थांखियाव सौहैनो हायो सैथो नाजानाया जुदि सैथो नाजानाय थायोब्ला जाफुं होननाय मनमति आब'नि जि मेथाइ नङा होमबा मुंख्लं जोहोलाव बालिराम बर' बिनि बिनानाव मनमतिनि मेथाइ बेफोरो दिनै मोगथाङाव निस्सय जाफुंदों नङा होमबा दिनै बेखायनो आं खावलायगोन फैलाव बिथाङा गोलाव जुजिबाय दिनै जोङो हाग्रामाखौ बा बिपिएफखौ जोंनो दिनै नांथ'वा जोङो माहारि दानायाव गोबां राजनितिक जोनोम होबोदों फोजोबबोदों आरो जाय बिथांमोना समजों खामानि मावनो रोंदों बेखौसो जों मदद खालामबोदों जों हाग्रामाखौ सनमान होयो बिपिएफखौ सनमान होयो नङा होमबा बै समावहाय
2003 जि बिटिसि सुक्ति जादोंमोन बे गेजेर समनि मोनसे सुक्तिसोमोन मानोना बै समाव भारत सरकारा बुंदोंमोन बै समाव कुनु भारत सरकारनि आखायाव गोदान रायजो होनायनि पलिसि गैया बेखायनो 6 सिडुलखौ लानानै थाब दिनै नोंथांमोननि जायगायावनो सासे दाख्लैसो फैनानै बिपिएफनि लिडार एबा कर्मि फैनानै थांखांबाय दा नोंथांमोना नोंथांनि जायगानिखौ बेलेगाव थाहैदों होननानै नोंथाङा बुंदों दा बिथांखौ सापर्ट होआलासिनो इउपिपिएल सरकारखौ माबोरै सापर्ट होनांगौ जाखो बेखौ फोरमायनो थाखाय दा जोङो नैबे बिपिएफ दोलोनिफ्राय दाखालिसो बावैसो जेनेबा राजगड़ एरियायाव बरफुख्रि एरियायाव फैनानै थांदों खिन्थु बेयाव जोङो मानसिखौ मोखां नुवाखै आरो जोंनिसिम माने सेहेराखौनो देखायफैनो हायाखै गोदोनिफ्राय बे जायगायावनो जोनोम बे जायगाखौ गामिखौ गारनानै बिथाङा थांदों खिन्थु थांनायनिफ्राय दाख्लि जिथु गाव माने माबानिफ्राय बिपिएफनिफ्राय बियो भट बिनो फैदोंमोन फैदों होननाय खोनादों खिन्थु मानसिनि मोखां नुवाखै आरो बे गामियावबो हाबफैयाखै दा दिनैनि दिनाव दिनै इउपिपिएलआ 1 नं आनादुफुर गामियाव हाबफैदों हाबफैनानै दिनै गावसिनि मोनथाय जिथु भट बिनो फैनायखौ जों जोबोद गोजोनदों आरो जिथु जोंनो माने बे नैबे बिटिआर जिथु हाबदों बेखौ जोंहा गोदोनिफ्रायनो जि जोङो दाङाबाजि जानायजों लोगोसे जोंनि गामिया अनेक खस्थ' मोनदों मोननायनि गेजेराव नै दिनै इउपिपिएलआ बा बड'लेण्ड हाबनाय लोगो लोगो जोंनि गामिया गोजोनदों आरो बे जोंनि माबाया एरियाया माने गोजोननाय मोनदों आरो बिनि थाखाय जोङो जे इउपिपिएलनिफ्राय जोंहा मोनथाय जिथु मोननांगौ लामा होन कालभार होन नामघर होन अनेक सुबिदा दा बेफोरखौ जों मोनजानो लुबैगोन आरो मोनखानांगोनबो बे सियरखा जों बेखौ लुबैदों जिहेथु आरो बे इउपिपिएलखौ निस्सय जोङो नैबे खेबाव जुदि इलेक्सन फैयोबा जोङो जथेस्थ' देरहानायनि जोङो माबाखौ होगोन आरोखि भटखौ होगोन खारनथ' बेहा दायबो गैया जेबो गैया खिन्थु मानो फैयाखै जों बेखौ बुंनो हाया मानो फैयाखै बा मानो हाबफैयाखै जों बेखौ बुंनो हाया खिन्थु बिनिफ्राय थांनाय मानसि बियो खिन्थु जोंनि मोखांखौ बेयो दाख्लै फैना थांदोंब्लाबो निजेस्व गावनि गामि बियो गाव बिनिफ्राय थांदों खिन्थु देखा होफैनांगौमोन आरो फैजानो लुबैदोंमोन ओमफ्राय फैयैखौबो जों दुखु मोना नङा होमबा दा बिथाङा फैयोबा माबा मोनसे जानोबो हागौमोन दा बिथाङा मोखां होफैयोब्ला दा नै दिनै बिथाङा गारना थांनाय लोगो लोगो बिनि मोखांखौ नुयैखाय जोंनि गोसोआव सोलायबाय इउपिपिएलखौ जोङो माने गोदोनिफ्राय बड'लेण्ड डिमान्ड खालामखानायखाय जोङो इउपिपिएलआव जिथु माने बड'लेण्ड डिमान्डआव जिथु माने दा बिटिआरखौ बारायना होनाय लोगो लोगो जोंहा गोजोनदों आरो जथेस्थ' जोङो इउपिपिएलनो भटखौ होखागोन बेनि सायाव आं ओरैबायदि बुंनो लुबैदों मुथथे जिथु माने बड'लेण्ड डिमान्ड खालामनायाव दा बड'लेण्ड डिमान्ड खालामनायाव इउपिपिएल दिनै दाबाय दिनै आबसुआ दिनै बेयाव माखासे नैबे बड'लेण्ड डिमान्डआव माखासे मुंख्लं जालांदों नङा होमबा माखासे सोरबा बिदिनो अनेक खस्थ' मोनदों न' बां सावजादों गोदो 1983 आरो 1990 सनाव न' बां सावजादों बिनि थाखायबो जों जेबो मोनाखै नङा होमबा माइ दै खामजादोंब्लाबो आरो नैबे बड'लेण्ड डिमान्डआव दा मुंख्लं जानायफोरनिबो जेबो मोनाखै मोनथाय मोनाखै बिनि थाखायनो नैबे इउपिपिएल सरकारा अननानै एसे गोजोनग्लाय होबाबो जों जथेस्थ' गोजोनगोन आरोखि मोसाहारिया नोंसोर गामियाव थानानैनो गोबां बर' हारिनि सोमावसारनायाव बाहागो लादों होनना बुंदों बेनि सायाव मा बुंगोन नैबे प्रेस मोसाहारिया जिहेथु जेथिया माने एनडिएफआव दंमोन डाइरेक्ट बुंखानोसै बाव दोनखोमानायनि खोथा गैया बे जायगायावनो बिनि नङामोन न'आ दंखायोमोन जेथिया बेयो माने एनडिएफआव हाबदोंमोन हाबनाय समाव सोमावसारनाय माने एनडिएफआ माने नांखानांगौखाय जि आफादाव हाबदों बे आफाद जानानै बे सोमावसारनायाव एनडिएफआसो सोमावसारदों दा बेयाव माने माखासे बे सोमावसारनायाव मोनथाय माबा दङ आरो बे खस्थ' मोनदों खिन्थु खस्थ' मोनदोंब्ला दिनै बिथाङा मानो बिपिएफआव हाबनांगौ जाखो इउपिपिएलआनो थानांगौमोन दिनै रायजो राजाया डिमान्ड खालामदोंमोन बड'लेण्ड डिमान्ड खालामनायाव बियो माबा जानानै दिनै आफादाव हाबनानै बेयो दिनै राजनितिकआव थांनाय लोगो लोगो बियो बिपिएफआव हाबबाय बेखौ जोङो मोजां मोनाखै आरोखि नोंथाङा बुंनो सानदों नामा जे बिथाङा गावनि भट नांगौखायसो गफुराव फैदों सिगां समाव गफुराव फैना खबर लाफैयाखै होनना बेखौ बुंनो सानदों नामा प्रेस आं बेखौ बुंनो सानदों दिनै बिपिएफ दोलाव हाबनानै बिथाङा जिथु माने गावनि जिथु माने माबाखौ बिपिएफ दोलोखौ गाव जुदि माबा मोनोब्ला एमएलए जुदि दारायनोब्ला बे सिगां फैनानै जोंखौ
माबा खालामनांगौमोन खावलायनांगौमोन रायजोखौ गोजोन होनांगौमोन नङा होमबा गावनि निजेस्व जायगा नालाय बे जथेस्थ' माने बे गोजोननाय होफैनांगौमोन रायजो राजाखौ दा बिथाङा जोंखौ माने मुलाम्फाखौनो दोनाखिसै मुल्यखौनो खालामाखिसै बेयाव जोङो दुखु मोननाय थादों आरो बिथांसिम नोंसोर गामियाव देग्लाय बिटिआर इलेक्सन भट होनो मोनसिगोन बेनि सायाव मा बुंगोन दा जोंनिफ्रायथ' जिबायदि गागि आफादानो बा पुरुबफ्रानो बुंलांखानाय बायदिनो जोंबो जेरै रायजोआ जेरै सानदों जों बेबायदिनो होगोन दा जा होनांगौआ UPPLनोनो होनांगौ होननानै जों खौसेयैनो दङ दा जों UPPLनोनो होनानै बिसोरखौनो देरहाहोगोन होननानै जों सानदों जिखिनि मोननांगौ जोंहा गोहो दं बा माबा मोनसे दं बेफोरखौ जों मोननो हागोन होननानै जों सानदों आरो जोंनि गोसोआव बेबायदि माने खौसेयैनो दं आरो जों सिगां समाव नोंथांमोननि जि नांगौ बेफोरखौ सुफुंनो हायाखै होनना बुंदों दा बिटिआर सरकारखौ सुफुंजानो थाखाय माबायदि खावलायनो लुबैगोन दा जुदिहे जोंनि बे UPPLआ देरहायोब्ला जों भट होनानै जोंनो नांगौखिनि आसनिखौ जों बिनांगोन आरो जों बिगोन आरो जों बिनायाव माने जों मोनथारनांगोन आरो जोंनिया जों मोननो हानांगोन मोनथारनांगोन होननानै जोंनिफ्राय बेखिनिखौनो जों हांख्रायनानै बा गोजोननाय थाबाय जिखिनि लामा फदलि बा हाबनाय ओंखारनाय लामा फदलि बा नैबे खालभारफोर बे फिसा फिसा खालभार मोननै मोनथाम दं बेखिनिखौ माने मोजां सुबिदा खालामनानै होनांगोन जों माने देरहायोब्लानो UPPLआ जोंनो नांगौखौ जों माने गोग्गोमै मोजाङै ज' जानानै बिगोन आरो दा बेखिनिखौ फोलोमबानो जाबाय आरो UPPLआ